फिसालानि आथिंखौ सिफायना होग्रा सोर लावगि बियो दिनै बेखौ नायगोन आं लावगि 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 आंनि फिसालानि आथिंखौ मा हिम्मत लानानै सिफायना हरनो हाखो नोङो ओंखारबो होनदों आं ओंखारबो जल्दि थंगालि बाजारिया साला थंगालिया दाउब' बायदि गोदोना लानानै आंनि फिसालानि आथिंखौ बुना हरनानै साला आंखौ गिखानानै खारखोमालायबाय बियो लावगि आं दाबो बारा रागा जोंबावाखै आं रागा जोङैयावनो दानो मोजाङै मोजां ओंखारनानै फैयोब्ला फैखादोसो आं रागा जोंनांगौबा मिथिखा नोंखौ गारखाया आङो नोंनि बिल्डिं नङाबा गेब्लेजोबगोन नै जोमै माखौथो नायदावबाय थाखो आं नै बारिथिंसो दंहैयोमोन हाब मानसिखौलाय माबा रागा जोंनाय बायदिसो नुबाय आं बैथालि रागा जोंनायसो नुदों नोङो बैथालि साला आंनि फिसालानि आथिंखौ मानो सिफायना हरनांगौ नोङो ओइलाय नंखागौ दा नोंनि महरखौ नायनानैनो रागा जोंनाय बायदिसो नुखादोंमोन आं नों दिनै गवाथ' आंजों जोमै नोंनि नोंसालाया मानो आथिं सिफाय जाया सोरनि मा खावो मा खावा आरो मैया नोंनि नोंसालाया साम' लादाया दन्दा जिबौआ सयाबिना आंनि नारें खावदों मिथिखायो नोङो गरम बोथोर सफैबाय गरम बोथोराव नारेंनि मुल्यआ बेसेबां जायो मानसिफ्रा सरबत लोंनो बेसेबां नारें नागिरो आंहा नारें खेथि खालामदों आरो आंनि नारेंआ गोरलै मैया दाखालिसो बिबारा सिरिदों बेबायदि नारेंखौ खावदों आंहा एसेबां थांखि लानानै गायनाय नारेंखौ बेबायदिखौ सोर रागा जोङा हो दायनिगिरिया नोंनि नोंसाला आरो नों दायनिगिरि जानानै बेयाव बांद्राय नोंनि दमा सलिया मिथिगौ गोसो जायोब्ला नोंनि आथिंखौबो सिफायना होनो हिम्मत दङ आंहा नै आथिंखौ हरदों आं देलाय नोंनि हिम्मतआ बेसेबां हिम्मत दङब्ला नों आंनि आथिंखौ दांनानैल' नायलाय आयु माथो जेननाय गैथाराहाय दायनिगिरियानो हामारा बायदि मोनदों नामा हो हामारा बायदि मोनदों हायोब्ला आथिंखौ दांनानैल' नायदो ना दांनानैल' नायथारदो बिनि उनाव मा जायो नाय दे दांदो मानो दाङाखै दांदो जल्दि दांदो दांना नायलाय खोनासं जोमै नोंनि बेबायदि बांद्राय गुन्दि बायदि आखल दिन्थिनायखौ आं मोजां मोना बैसोआवबो सोमोन्दोआवबो नों आंनिख्रुइ उन्दैसिन आंहा बुजिनाय दङ गथ' मानसि खावबाय आं बेफोरखौ मैयानो फोजोबस्रांबाय आंहा दा जेबो गाज्रि साननायबो गैला रागा जोंनायबो गैला आं दा बेफोरखौ लानानै नांलाय खमलाय खालामनो गोसो गैया नोंनि गियानि होननानै बुंनानै लाबाय नों जुदि एसेबां गियानि मोनब्ला आंनि फिसालानि आथिंखौ मानो सिफायना होखो नोङो हो लाजियासै नोङो गियानि बुंना लानानै आंनि फिसालानि आथिंखौ सिफायना होनो खोनासं जोमै आं नांलायनो गोसो गैला बेफोर खोथाखौ बाद होदो नों आंनि न'आव फैदोंब्ला फै न' सिङाव नोंखौ आलासि बायदि सोंना हरबावगोन आङो नोंनि न'आव दै लोंनो मोनैनि साहा लोंनो मोनैनि थैसिगोन आं दे जोमै दैबो साबो गाङाखैब्लालाय थांफिनदो आरो मैया नोंनि फिसालानि आथिंखौ आङो बुनो होननानैबो बुवाखै सिफायनो होननानैबो आं गोसोजों सिफायाखै मिथिगौ ना बिदिब्ला मा हो नों मा बुंनो सानदों आंनि फिसालाया आथिंखौ गाव हारसिं सिफायनानै लाबाय नङा जोमै आं गोजाननिफ्रायसो गन मोनसेजों खुबै हरदोंमोन बेयावनो आथिङाव नांनानै आथिङा एसेसो लोरिबायबायदां आरो बायदोंनाबा बायाखै गोदैसो बुंबावदों नोङो नोंखौबो नागारहाय आङो आयु मा खालामनो नागिरखो नोंलाय आयदै जोमै मा खालामनो नागिरखो नों आंखौ आंनि आथिंखौ मानो हमखो आंखौ मानो खोख्लैखो मोना जोमै मोना बिदि खालामनो मोना हामा आंनि फिसालानि आथिं बायनो जेसेबां आंनि फिसालाया खस्थ' मोनो बेबायदि नोंखौबो खस्थ' मोननानै मोथिहोनि आङो आथिं थोंसे बायनायनि खस्थ'आ बेसेबां आयदै जोमै आंहा खिथुनि थाफ्लिया ओरैनोबा मोदोम गैखाया आयदै दुलुजोब्बाय बे खिथुआ दुलुजोब्बाय बे जोमै आं जिरायनो हानाय नङा आयु मा जाबावगोन बे जोमैजों मा खालामनांगौ मा खालामबाय थायो बियो मानो बदनाम लाबाय थायो राजि फैबाय आयै बाबा नोंनि आथिङा बायमारबाय आयै साला थंगालि बैथालि रामोनदि
नोंखौ दिनै नागारखाया आङो आंनि फिसालानि आथिंखौ नायहरहरनै बेसेबां खस्थ' मोनो आंनि फिसाया रामोनदि हुवा मोननो रोङै रागना थानायफोरनि आखला बेबायदिनो दां साला गावसोराथ' गथ' गैखाया हुवा गैयाबालाय बोरै गथ' मोनांगौ साला नोंसिनि आखलनि थाखायनो नोंसोर हुवा मोनाखै गावसोरा गथ' गैयाखायनो गथ'नि सायाव अननाय गैया मालायनि फिसाखौ बेबायदि आथिं बुफायनानै होदों नुबाय बिमाफोरनि गोसोआ बेसे दुखु जायो मिथिगौ नोङो साला रामोनदि जोमै नों मानो बुजिनो नाजाया दाबो दायनिगिरियाथ' जोंनि न'खरनि मानसियानो ना जोंथ' दाय मावबाय जेतिया दुखु खस्थ' गासिखौबो नाजावनानै लाखानांसिगोन ना मैथालि साला रामोनदि साला उस्रि फैनायखौ जों गबाय नोङो दिनै जोमै हामा गावनिफ्राय देरसिन बैसोनि मानसिखौ बेबायदि खालामनो हामा नों मानो बावखो मानो एसेबां थाब बावगारखो नोङो दाखालिसो माथो आफाया जोंखौ एसेबां मोजां बुजायबाय बानजायबाय सासे आइजोनि आखला माबायदि जानांगौ नों मानो एसेबां थाब बावगारखो आरो नोङो मानो दिनै बेफोरबायदि आखुथाय दिन्थिबावखो आयै बाबा आथिङा सादों औ बाबा आथिङा जादों सोरनो नोङो थंमालि आंखौ जिबायदि रायदों आंखौ जिबायदि बेबहार खालामदों नोङो नोंनि बेबायदि गोसोनि मानसिमोनब्ला आङो नोंनि फिसालाखौ दाखालिनो बुथारनोबाबो हायोमोन आं नाथाय अननानै जेनथेन खुबैनाल'सो दोनहरदोंमोन बोरैबा नांनायखायसो नांनाय बोरैबा आथिङा सर्ट जाबाय आरो बेखौनो नों दिनै आंखौ बेबायदि खालामबाय दे जोंनि न'खरनि जानानै आं नोंनियाव निमाहा बिबाय लावगि आं नोंसानावसो फैखादोंमोन नों दाखालि बुंदोंमोन ना बन्दनाव हाबनोबा हाबनो हागोन होननानै बेनिखायनो आङो नोंजों रायलायनोसो फैदोंमोन नोंसानाव फैबाय थानाय समावनो बेफोरबायदि समयसाखौ आं नुबाय दा आरो आं मा रावजों नोंसोरनो निमाहा बिबावनो लाजिनायसो मोनखांबाय आं नों गोदै गोदै बुंबाबो गैला लाफाला नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रानो सैतान गोजा अननानै लाफानो होननानै सानदोंमोन नोंनि बिजावजालिनि थाखायनो नोंबो मोनला थां बहा लाहैयो लाहै सोरनि ग्रुपआव हाबहैयो हाबहै जोंनि ग्रुपआव लाफाला नोंखौ बे पापिखौथ' मालाबा नायबाय थां बेखौ नोंखौ मा खालामगोन आं थांदो नोंसोरो आंनि स्टेलानिफ्राय आंनि स्टेलाव गसंबाय थानाङा नोंसोर गसंबाय थायोब्ला आंनि स्टेलायाबो जामगोन पापिफोर आरो लाफागोन नोंखौ बन्दनाव नों बिदि दाबुं लावगि नों खोथा होनाय बायदिसो आङो खोथा लानानै फैदोंमोन हामबायसै दे हामबाय जाबायसैहाय सोरांसै बे पापिफोरजों हाबफायो नामा नुबायना नोंसोरनि मोजां खालामना होनो नागिरनायाव आंहासो गाज्रि जानानै थाबाय सिन्था दाखालाम बेसेबां फैसा नांगौ आं होगोन थौ बिसोर पापिफोरजोंनो लोगो जाफायो नामा थौ न'आव थौदो बाबा थौदो न'आव थौदो आं नोंनि आथिंखौ मोजां नायहैनोसै बाजै ग्रुपआव मानसि जाजोब्बाय ना दसन नाङा होनबा दालाय 8 जनल'सो जानानै दङ आरो 2 नांबावगौ 2 जाब्लासो जोङो ग्रुप मोनसे जानो हागोन 2 नांबावगौसो दाबो सोर लाबावगोन दाबा सोरखौ मोनबावगोन सोर हाबबावगोन सोरांस्रियाबो हाबगोन होनदोंमोन थौलायथ' बिसानाव इसा बिजावजालि 2 दंखायोना सोरांस्रिया हाबगोन होनदोंब्ला बेथ' हाबखागोन आरो जोमैयाबोथ' एसे फैसानि लुफियाखाना बेबो हाबगोनदां थौ बिसानाव थांमानि नै दरे नोंसा बिखुनजा दङ ना औ दङ आं नोंसानावसो थांनो नागिरदोंमोन माबा खामानिफोर दङमोन नामा जोमै सोरांस्रिजों खोथा रायलायहैनोमोन आयं दङ थां न'आवनो दङ बिसोरो आंबो नोंसा नोंखुनजोजों एसे खोथा रायलायहैनि र' सिखाव बाबा नोंलाय मानोथो दाबो एसां रोङै जाथारगोहाय फिसा एफा बुस्थु खावब्लाबो नोंहा दाबो एसेबो ट्रेनिं जायाखैना बे लावगि गोदोना गोलाव हान्थु गोलावखौ दिनै बासिबाय बियो र' सिखाव बाबा नों मोजांल' जाग्रो दे थारमाने नोंनि आथिङाल' हामग्रो दे मा मोनदो बियो नारें थाइसेनि थाखाय नोंनि आथिं थोंसे सिफायदोंना बियो नोंनि आथिं मोजां जाबाथाय बिनि नारें बागानखौनो बुखुहैजोबगोन जों सानैजों दै बिनि नारें बागानखौनो खावजोबगोन जोङो नोंल' मोजां जाग्रोदो थाबनो आयं सना एसेसो मोजां मोनबायना जोमै लकेल मानसिफोर आथिं आखाइ बायनायखौ खाना होग्रा थायोना बेबायदिनाव गोख्रै लाना थांदो थां आयं फिसाखौ बेबायदि दोननो नांला खस्थ' मोनथारबायदां आयंआ औ लांगोन बिफाया फैग्रोथों र' अफिसनिफ्राय मानसियाबो गिलिरथारना आं बेखौ बाननानै लाना थांनो हानाय नङा बिफा फैथोंसै गारियाव लाना थांनोसै जोमै नोंथ' बुंदोंमोन ना दहाय
बेसेबां फैसा नांगौ आं होगोन होननानै जोमै दङब्ला हरदो ना 10,000सो बिराद फैसा नांगौ जाथारदों ओह नोंबो सासे हिन्जाव आरोना फिसालानि आथिं बायनायनि खर'आनो आंहा दाबो थान्दा जायाखै बेनि गेजेरावनो आरो नोङो फैसानि एसेबां फाग्लि जाबाय नामा नोङो आयु बुंज्रिदल' नांगौमोन जोमै नों बुंनायखायनोसो आं बिनो फैदों नांगौ जानायखायनो सोरांस्रि गैया फैसा दहाय नांलाय खमलाय जानायाव मा बुंगोन मा थागोन जाफ्लांनानैसो आङो बोरैबा बुंफ्लांदों खुगानिफ्राय थबनो थांफ्लांदों मानसिया एसे बुजिनांगौहाय सोरांस्रि बुंबानो दे मोनगोन बिदि नङा दं गैयाखौबो नायनांगौ एसेबां फैसा नांगौ जायो नोंनो एसेबां फैसानि फाग्लि नोङो माथो खालामो फैसाखौलाय ना नोङो बहाबा हुवाफोरसो बाहैयो नामा जोमै नोंनि बाथ्राया बुंनांगौनिबो बारा जाबाय नामा अब्लालाय मानोथो सब समाय फैसाल' नांगौ नोंनो आंखौ मा मोनखो नोङो फैसानि दंफां मोनखो ना मारखो जेब्लानो नांगौ दंफांखौ फुस्लिनानै फैसा खनना लानो नै बेंग्रिलाय आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंनो नोंहा बे बैसोआवनो फैसा थोआ आरो बुरैबाथ' नोंनो बेसेबां फैसा नांगौ जागोन गतिके आंनि बुंनाय बायदि नों सोलि फैसायानो फैसा लांगाब मिथिगौ फैसानि सायावनो उन्दुनो हालायगोन आंनि बुद्धि फोरोंनायखौ लायोब्ला आंखौ नाय जाम्बि आंहाथ' महर गैयाबो नङा महरबो दङ गावनि आन्था जथेस्थ' दङ आरो बांद्राय गांजेबजेबबो नंखाया बांद्राय लोदोदोबो नंखाया मिडियाम साइजनि जाम्बिलाय मबाइलबो दंखायो एमएलए मन्त्रि डक्टर इन्जिनियारिं गिदिर कन्ट्रेक्टर बेफोरजों लिंक लानांगौ थाखानि सायाव उन्दुनो मोनगोन मिथिगौ बुजिनो हादों खोथाखौ थारमाने बिसोरनो मा आं मोदोम फाननांगौ जाबाय आरो माथो जाम्बि थाखा नाजावग्राल' जा नोङो नोंनि दुखु सिन्ता सेस उरायजोबगोन मिथिगौ थाखा जायखौ होनदों थाखाया मानसिखौ मा खालामा गाहायावबो लाङो गोजौआवबो लाङो मिथिगौ नाङा नोंनि बुद्धि होनाया संसारनि मैला खामानि नांगौ आङो टाउन सहर बिबायारि जानानै मांगि जागोन थेवबो नोंनि बुद्धिखौ आं लाया आरो जुदि नोंनो एसेबां फैसानि अभाब जादोंबा आंनो बुद्धिखौ होस्लायस्लाय नोङो मानोथो लायाखै सि माथो मोनदोंहाय बाल हयनि नहयनि आंनाव फैसा बिबाय थाग्रा बेफोरबायदि मानसिखौ बिदिसो फोरोंखानांगौ अब्लासो बिनाय नंला बिसोर दिनैनिफ्राय आंनाव दिनै गावनि बिजावजालि असेयानो आंखौ बेबायदि फोरोंबाय मोजां गियानथ' होनो रोङासै खोनासंथावै मुगैजाथाव बेफोर खामानिखौसो आंखौ फोरोंनो मोनबाय बियो लाजिसिं आं दिनै थाखानि थाखाय बेफोरबायदिबो फोरोंजानांबायना आंहालाय माथो हुवा थानानैबो गैयि बायदिसो हुवा थानानैबो माथो आखायाव थाइसेबो फैसायानो थाया आं गावनि नांगौफोरखौनो सुफुंनो हाला माथो बेसेबांबा गोबाव जाबाय खर'आव सेम्पु होनो मोनाखै मोखाङाव क्रिम फुननो मोनाखै आथिं आखायाव थाव फुननो मोनाखै आंनि हौवायाथ' बेफोरखौ साननो नांगौ ना हिन्जावनो मा नांगौ मा नाङा हिन्जावनो थाइसे थाइनै फैसा होनो आंनि हौवाया बेफोरखौ सानानो बेफोरखौ बायनो आं बबेयाव फैसा मोनगोन आजिखालि हाजिरा मावबाय बायनोबो मालाय गासिबो आजिखालि मेसिनजोंसो खामानि मावजोबसै मानसिया मुंबो मावनोनो मोनला आरो बेराफारसे फिसाजो दंबावसो बिनि खोथाखौथ' आं सानहैबावाखैनो बिनि खोथाखौ सानोबाथ' आरो आंहा फांसेसो दुखु मोनो हस्टेलाव थानाय मानसि मा जानो लुबैयो मा जानो लुबैया मा नांगौ जायो हा दरे फैदों नै माथो मानसियालाय गाबनासो दंबाय दङ नोंसानि न'आव नोंखौ जेब्लानो लोगो हमनो फैयो अब्लानो नोंखौ गाबबाय थानायल' नुयो आङो मा जायो मा थायो बुजिना मोनला आं नोंसोरनि संसारखौ दरे नोंसोरो आंनि खाफालनि लिरनायखौ बुजिनानै मोननाय नङा आंनि खाफालनि लिरनाय आंनि खाफालाव गोजोननाय लिरनाय नोंसोरो नागिरनानैबो मोननाय नङा आंनि खाफालनि लिरनाय बेफोरो मा जादों खोन्थानो हागोन ना खोन्थानो हागोन खोन्थागोन आं फै सिङाव जिरायनानै मोजां रायलायनि फै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाथ'बाय
नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्टआव खोन्थाहरदो लाइक खालामदो आरो जायफोरा दाबोसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होदो लोगोफोर आरो दिनैनि आद्राखौ गाबोन लानानै फैसिगोन गाबोन नोंथांमोना नुनो मोनगोन गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो लोगोफोर ना मा होनो दे बिदिबा दिनै बेसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरबाय बाय बाय